गुबुन मानसिया मिथिया दा जोंहा बर' मानसिफ्रा इन्टारनेशनेल भटार्स पार्टियाव हाबबाय मिथिबायना आसामनि जारिमिनाव अबा मोनसे नेशनेल लेभेलनि पलिटिकल पार्टियाव ना कंग्रेसाव ना जनता दलाव ना बिजेपियाव दिनैसिमबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मोनाखै अकल भटार माने इन्टारनेशनेल भटार्स पार्टियाव बोरै मोनखो जोङो बिपिए आव भटार्स इंटरनेशनल पार्टियाव जों बोरै मोनखो मिथिबायना दा दिनै इन्डियायाव 543 ता मा होनो लकसभा कन्स्टिट्युएन्सियाव इलेक्सन जागोन दा बिनि गेजेराव बिथांमोना इसां बुरजा 543 कन्स्टिट्युएन्सियाव समस्तियाव लकसभा इलेक्सन जागोन फैयै फैयै बिथांमोना क'क्राझारखौ मोनदों गेलेनो थाखाय क'क्राझारनि बर' मानसिफोरा बिजोना क्लियार नङा गोसोआ बिथांमोना क्लियार नङा मेलेमा क्लियार नङा मिथिबायना बिथांमोना सासे बिहारनि थगायसुला मानसिखौ फोथायदों जे बिथांमोना बिहारनि थगायसुला मानसिखौ सासे मानसिया 200 फैसा खांनानै होगासिनो दं मेम्बारशिप लागासिनो दङ आरो आसामाव सुबुं अनजिमा थांनायफोरा राजबंशी सुबुं अनजिमा दं बिथांमोना मा होनो 70 लाख बिथांमोननि गेजेराव मानो हाबनो हायाखै बर'नि सुबुं अनजिमाया बिराद खम बर' मानसिफोरा ट्राइबेल दिनै आहमफोरनि जायगायाव मानो आहमफोरा दिनै मारवालिफोरा दिनै बेंगलिफोरनि जायगायाव मानो थांनानै भटार्स पार्टि बिथांमोना दाहैनो हायाखै मानोना जोंनि मानसिया बिराद इजिखौसो नागिरो गोरा खामानिखौ जों नागिरा मिथिबायना बे समाव जोंनि लाइमोनफोरा बिसोर बुजिनो नांगोन हारिखौ जों बोरै दैदेनगोन बे 30 लाख हारिखौ जों बोरै लानानै थांगोन बे 30 लाख मानसिफोरनि रावखौ फोथांनानै दोननो थाखाय जों बोरै खामानि मावगोन ओंखायनो सोरबा बिहारनिफ्राय फैनानै बर' मानसिया लोमजायोब्ला बेखौ नाया बेखौ नायगोन जोंनि एबसुआसो बे ओनसोलनि दैदेनगिरिफोरासो आरो बेखौ थांनानै जों गामि गामि बुजायहैजोबनो हानांगोन मिथिबायना नोंनि गथ'आ मेट्रिक पास जायोब्ला नोंनि गथ'आ लोमजायै साजायोब्ला बिहारनिफ्राय फैनानै नोङो दुखु सुखु नायफैनाय नङा जोंसो नायगोन मिथिबायना दा जोंहा गोबां जेंना दङ मिथिबायना बिराद थासारिया जोंहा आलदा जानानै दं सानजाथिंजायनि बर'फोरा दिनै मा होनो हारसा जाजोब्बाय जोंनि बेदर गोसोमफोरा सोनाबथिंजाय बिराद जोंनि हायाव सेबाय मिथिबायना खोलाहा फारसे दारि गोलावफोरा जोंनि हायाव बिराद हाबदों बे जाहैबाय जोंनि हाखौ ओरैनिफ्राय नारदों बे आसाम हाग्राखौ बर'फोरासो दानस्रांनाय बे हाग्राखौ जाय बर' आबै आबौआ दानस्रांदों जोंनि फिसा फिसौआ बे हायाव थानो हागोन ना हाया बेनि थाखायबो जों खामानि मावनो नांगोन फारसेथिं ट्राइबेल बेल एन्ड ब्लक दहाय आब'आ बुंलांदों ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव गोदोहाय मिथिबाय जेलानाखि दिसपुराव राजधानि नङामोन जेलानाखि शिलंआव राजधानिमोन बै समनि आसामनि चिफ मिनिस्टार जेलानाखि शिलंआव राजधानिमोन अब्ला सासे चिफ मिनिस्टारखौ जोंनि सासे एमएलए सोंदोंमोन मिथिबायना जे सार नोंथाङा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव मानो गुबुन हारि लांखो मानो गुबुन हारि हाबोबाय थाखो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव गुबुन नन ट्राइबेलखौ सोंनो मोना होननानै अब्ला बै समनि चिफ मिनिस्टार असमिया जातीयता पार्टीनिफ्राय थांनाय असमिया रावखौ फोथांना दोननो नागिरनाय बै आसामनि चिफ मिनिस्टारा बुंदोंमोन दानो जुदि बर' मानसिफ्रा लेखा गोरों जायगायावनो बर' मानसिफ्रा बुद्धिजीबि जायगायावनो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ जुदि सिमफायजोबाब्ला ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ट्राइबेलफोर थानाय जायगायाव नन ट्राइबेलखौ सोलाब्ला नागालेण्ड बादि गावस्रा लांगोन होननानै बै समावनो 1972 समावनो बुंनानै होदों आसामनि चिफ मिनिस्टारा अब्ला नायदो असमियाफोरनि पलिसिया गोदो जुगनिफ्रायनो फैगादों ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनिफ्राय नन ट्राइबेलफोरा दिनै मेजरिटि जाफैजोब्बाय जि हायाव जोंसो मेजरिटिमोन बाव जों दिनै माइनरिटि जाफैबाय नन ट्राइबेलफ्रा जोंनि हायाव बायनोनो मोना थानोनो मोना बिथांमोना थाबाय आसामा दिनै स्वाधीन जानाया भारत स्वाधीन जानाया 70 बोसोर जाबाय बे 70 बोसोरावबो सासेबो नन ट्राइबेलखौ ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनिफ्राय होखाराखै आरो बिथांमोना साननायबो नङा मानो होनबा बिथांमोना नन ट्राइबेलसो मिथिबायना ओंखायनो जों दिनै बर'फ्रा जाम्बा नंला सोरबा हारसानि सिङाव थानो दिनै जों बर'फ्रा गावनो खुंनो मोननाय गावनि मोनथाय गावनि मानसिखौ दैदेननो गावनि हारिखौ रुल खालामनो हानाय जोंनावबो लेखा गोरों दंसै आरो बेनि थाखायनो जों खामानि मावनो नांगोन बेखौ जों जेरैखि जाया साफ्रोमबो फोथायनाय लानो नांगोन दा जोंहा गोबां जेंना दं मिथिबायना एबसुआ जोङो दाखालि बावैसो माने 2019 नि फेब्रुवारि दानाव जों सानदोंमोन जे जोंनाव साबैसे एमए पास जानानै बिए पास जानानै साख्रि मावामालासिनो दङ मिथिबायना जोंनाव दा 40,000 जाय बर' गथ'फ्रा एमए पास जानानै शिलंआव फरायनाय गुवाहाटीआव फरायनाय जनता कलेजाव फरायनाय नोंथांमोननि बेलेग गुबुन क'क्राझार कलेजाव फरायनाय गासै बर'फ्रा एमए पास जानानै बिए पास जानानै ओरैनो थाफैनानै दा जोंहा 40,000 दङ मिथिबाय 40,000 बर'फोर दङ मेट्रिक पास जानानै हायार सेकेन्डारि पास जानानै साख्रि मोनै न'आव आबाद मावनानै थानाय बायदिसिना खामानि मावनाय बैसोआबो जायो मिथिबायना 35 बोसोरनि गाहाय 40 बोसोरनि गाहाया जोंनाव 70,000 दङ मिथिबायना दा आसाम सरकारा जोंनो साख्रि होआखै बैफोरबायदि बर' गथ'फ्रा जायनि बिमा बिफाया सानदों
दुब्लि बारियाव बिराद खस्थ' खामानि मावदों फिसाखौ कलेजाव फोरोंदों फिसा हिनजावखौ कलेजाव फोरोंदों बिमा बिफाया सानदों आंनि गथ'आ कलेज जोबोब्ला इउनिभार्सिटि जोबोब्ला साख्रि मोनदों आं आरो खामानि मावनाय नंला न' बाङा मोजां जागोन फाखा न' जागोन फिसा फिसौनि साख्रि मावनायाव उन्दुनो मोनगोन नाथाय बेबादि मोनाखै मानो मोनाखै आसाम सरकारा जोंनो 12,000 साख्रि होनांगौ असमिया सरकारफ्रा आसाम सरकारा जोंनो 12,000 साख्रि होनांगौ दिनैसिमबो सासेयाव सोआखै बेयाव बे जाबाय ट्राइबेल रिजार्भेसन मिथिबायना आसामाव जुदि 100टा साख्रि ओंखारोब्ला आसामाव जुदि 100टा साख्रि ओंखारोब्ला 12टा साख्रिया जोंनि जानांगौ जोंनि मिथिबायना दा असमाव बिथांमोनाव साख्रि ओंखारबोगासिनो दं साख्रि ओंखारबोगासिनो दं नाथाय बिथांमोना जोंनो होआखै मिथिबायना ओंखायनो आसामा जोंनो 12,000 साख्रि होनो नांगौ मिथिबायना दा बेबादि समाव साख्रिखौ सोर होनांगौमोन सरकारा मिथिबायना दा ओंखायनो बे खामानिखौ जोंसो मावनो नांगौमोन दा जोङो मोनाखै दा बे खामानिखौ जेरैखि जाया जों मावनो नांगोन दा जोंनि एबसुआ मिथिबाय बेखौ जों साननो नांगोन दा जोंसो फोथायनांगोन जों जाबाय हारिनि दाहोनासो मिथिबायना सोरखौबा दा जोङो फैबाय थानाय समाव लकसभा इलेक्सनाव सोरखौबा जोङो फेजेननो थाखाय जों गेलेयाखै मिथिबायना सोरबा एमएलए खौ मेगन सानानै गेलेयाखै मिथिबाय सोरबा बर' हारिखौ फेजेननो थाखाय गेलेयाखै जों लुगैदों एबसुआ आथिखालनि लाइमोनफ्रा लुगैदों जे 30 लाख बर'नि गेजेराव साफ्रोमबो बर' मानसिया सानसेयाव खामानि मावनानै बोथिसे मोजाङै ओंखाम जाहोनो हादों